পরিবর্তন দরকার প্রমোদ বড় সরকার কথা নয় কাম জনতারি প্রাণ এই হলো নেতার পরিচয় ভেদাভেদ নেই মাটির মানুষ ভাই নেতা যেন এমনই হয় নানা ভাষা ধর্ম আর বর্ণ জাতির অধিকার ত্যাগ করে দেবে সবার রূপান্তরের এলো এবার পরিবর্তন দরকার फैजोबगोन खालि नैबे सुबाइजार समस्तिनि सिङाव बिजनी टाउनाव दङ जों दा बेवहाय बिजनी टाउननि बांसिनै बङालि सम्प्रदाय असमिया सम्प्रदाय राजबंशी सम्प्रदाय आरो बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा दिनै 300 जननि बारा जगदान खालायगासिनो दङ गतिके प्रत्येक समस्तियावनो सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव बांसिनै बिपिएफ दोलोनिफ्राय आरो माखासे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जगदान खालायगासिनो थानायखौ जोङो बयबो नुगासिनो दङ इउपिपिएलआ आरामसे देरहासार जागोन सरकारा इउपिपिएलआनो दागोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गासैबो खोथा बाथ्राफोरखौ बुजिजोबनानै इउपिपिएल दोलोआवनो जगदान खालामनो बयबो रेडि जाजोबनानै दं अलरेडि हाजार हाजार मानसिया जगदान जाखांबाय आरो माखासे जगदान जानो थाखाय समखौ नेगासिनो दङ आं जेब्लाबो बे खोथाखौनो बुंबोगासिनो दङ प्रत्येक राजनैतिक दोलोआ इलेक्शनाव देरहानायनि थाखाय गाव गावबागाव मोनसे स्ट्रेटेजि आरो पलिसि एडप्ट खालामो इउपिपिएलआबो एडप्ट खालामदों बिपिएफआबो खालामदों कंग्रेसआबो खालामदों बिजेपिआबो खालामदों दा गावसिनि नोजोरजों नायनानै माखासे सुबिदा उसुबिदाफोरखौ नायनानै गोबाङा गोबां खोथा बुंदों किन्तु बिटिसिनि जितु राजनैतिक इतिहास बेखौ जुदि नायोब्ला नुनो मोनो रावबो 2005 निफ्राय दासिमहालागै जि इलेक्शन जाबाय बेवहाय हारसिङै देरहासारनाय बेहाय जारिमिन गैया बेखायनो निश्चय समावहाय बयबो राजनैतिक दोलोआ बुजिलायगोन आरो बोरै खालामोब्ला बांसिन देरहागोन बेखौ निश्चय बयबो खालामगोन जोंनि इउपिपिएल दोलोआ हारसिंब्लाबो जोङो जुजिगोन आरो जोङो सानो जे इतिहासखौ नायनानै बोरै खालामोब्ला मोजां जागोन बेखौनो जों सिद्धान्त लागोन मानासारपां समस्तियाव इउपिपिएल राजनीति दोलोखौ दिनैनि दिनावहाय फेजेननो हानाय खुनु राजनीति दल गैया बेखौ आं दिनै बुंगोन नंगौ आगोलनि बारग' बिपिएफनि एमसिएलए सुभाष बसुमतारिया दिनै बिजेपिआव हाबदों बिथाङा टिकेट नागिरै नागिरै टिकेट नागिरनानै मेंदों बेनिखायनो बिजेपिआव टिकेट मोननायनि आसायाव बिथाङा बे दलाव हाबदों किन्तु बे खोथाखौ जोङो मोजाङै मिथिगौ जे मानासारपां समस्तिया एसटि समस्ति बे एसटि समस्तियाव जेनेरेलि बर'फ्रा आरो माइनरिटिफ्रा बांसिन पारसेन्टआनो बिजेपि दोलोखौ समर्थन खालामा आरो बबे अंखजों बिथाङा बिजेपि दोलोआव हाबनानै बिजेपि दोलोखौ देरहासार खालामनो नागिरदों आं बेखौ लामा नुहुराखै दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोआ मानासारपां समस्तियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा कन्स्टिटुएन्सियावनो दिनै मजबुत जाबाय आरो फैगोन 2025नि लास्टआव बे इउपिपिएल दोलोनिनो सरकार जागोन आरो दानिनि बिटिआरनि सिप मानगोनां बर' बिथाङानो बै फैगोन समाव आरोबाव बिटिआरनि सिप जागोन बे सैथो खोथा